बेसनाव स्टुडियो आं सन्दना इस्लारि ट्राइबल बेल्ट एंड ब्लकआव मोनबा जनजातिनि प्रोटेक्टेड क्लास नोटिफाइ जानानै दङ। एसटी हिल्स, एसटी प्लेन्स, शेड्यूल कास्ट, नेपालीफोर एबा ग्रेजियार आरो काल्टिवेटर बे क्लासनि मानसिफोरखौ प्रोटेक्टेड खालामदों आरो ट्राइबल बेल्ट एंड ब्लकआव बे हारिनि मानसिफोरा हानि मोनथाय दङ, बाकी जेनेरेल कास्टनि हारिनि मानसिफोरा हानि मोनथाय गैया। लोगोसे जोंनि ट्राइबल हारिनि मानसिफोरा मा मोननायनि मोनथाय दं बेफोरखौ रायजो राजाफोरनो फोसावनोनो अल आसाम ट्राइबल संघआ एवारनेस प्रग्राम हिसाबै मोनब्रै ग्रुप बानायनानै गिदिंगासिनो दङ। बे बाथ्राखौ दिनै अल आसाम ट्राइबल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि काजिगावआव सानसेनि हाबाफारिजों पर्बतजरा ट्राइबल ससाइटिनि सावरायमेल खुंफुंजानाय मेलाव बाहागो लाफैनानै खौरांनि गेजेरजों फोरमायो। बे बाथ्राया जाहैदों ट्राइबेलफोरनि हा होननाय मोनसे बिदि गैया। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयाव जाबाय मोनबा जनगोष्ठीनि प्रोटेक्टेड क्लास नटिफाइड जानानै दङ। बेवहाय एसटी हिल्स, एसटी प्लेन्स, शेड्यूल कास्ट, बेनिफ्राय नेपालीफोरखौ ग्रेजियार आरो काल्टिवेटर बे क्लासनि मानसिफोरखौ प्रोटेक्टेड खालामदों। बिनिफ्राय अबिभक्त गवालपारा जिल्लानि इन्डिजिनियास खसरा संसिफोर बिसोरो प्रोटेक्टेड क्लास। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बे हारिनि मानसिफ्रा हानि मोनथाय दं। बाकी जेनेरेल कास्टनि मानसिफ्रा बेवहाय हा मोननायनि अधिकार गैया। दा जों खोनानो मोन्दों दिनै नैबे पर्बतजरा जिल्ला ट्राइबेल संघनि मेलाव प्रकाश जादों जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायावबो जायफोर मोननायनि अधिकार गैयि मानसिफोर दङ बिसोरबो नामजारि खालामनानै लादों। मियादि हाखौनो जोंनि मानसिफ्रा फानदों, बिसोरो नामजारि खालामनानै लादों। बे बेआइनि जादों। बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आयेन मथेब्ला जाय फानग्रा बेबो दसि, जाय बायग्रा बेबो दसि। थ' बेखौ जोङो जाय न'खरनि मानसिफ्रा हाखौ फानदों बे न'खरा आखौ बे आयेननि दहाय होनानै बेखौ उद्धार खालायफिननायनि मोनसे सिस्टेम दङ। बेखौ सार्केल अफिसारनाव दरखास्त होनांगोन। आयेनगत भाबै जों आयेनखौ मिथियाखैमोन, आयेनखौ जों मिथिरोङा, भुल बसत' बेखौ गुबुन हारिनो फाननाय जाबाय, बेखौ जोंनो रिटार्न होफिननांगौ होननानै आवेदन खालायोब्ला सार्केल अफिसारा बेखौ बिसार बिबेसना खालामनानै बै जाय मोनथाय दङ बेनो होफिननायनि बेबस्थाया दङ। थ' जोङो अल आसाम ट्राइबेल संघआ बेफोरबायदि बिभिन्न हा हुनि, साख्रि बाख्रिनि आरो बिभिन्न सांबिधानिक अधिकारफोरखौ जों माबोरै मोननो हायो आरो जोंहा मा अधिकार दं बेखौ रायजो राजाफोरनो फोसावनोनो एवारनेस प्रग्राम हिसाबै जोङो जोंनि आसामाव जेसेबां ट्राइबेल संघनि जिल्ला कमिटि दङ, ट्राइबेल संघनि सेन्ट्रेल कमिटिया मोनब्रै ग्रुप बानायनानै इतिमध्ये जोङो गिदिंगासिनो दङ, एवारनेस प्रग्रामखौ खालायगासिनो दङ। मिजिं थिदों बे एवारनेस प्रग्रामनि दारै जोंनि ट्राइबेल जनसाधारन मानसिफ्रा किसुमान मिथिरोङि बाथ्राखौ मिथिदों आरो बिनिफ्राय सांग्रां जानानै दा जिखिनि जोंनि आखायाव हा हु दङ बेफोरखौ रैखाथि लाखिनायनि बेबस्थाखौ लागोन जोंहा मोनसे आसा दङ। इतिमध्ये जोङो ट्राइबेल संघनिफ्राय आसाम गभर्नमेन्टखौ आपिल खालायदों, दाबि खालायदों जे बेसेबा गोबावनिफ्राय समस्या जानानै थाबोनाय हा हुनि, साख्रि बाख्रिनि, बेफार बानिज्यनि जिथु अधिकारफोर दङ बेफोरखौ मोननो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ होननानै जों दाबि खालायदों। आरो मोनसे दाबि खालायदों जोङो जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ एथ' गोबावनिफ्राय ट्राइबेलनि समस्याफोरखौ लानानै एसेम्ब्लियाव खुनु पय्धे आल'सना जायाखै। बिनिखायनो जोङो थांनाय सेप्तेम्बर दाननि 8 थारिखआव चिफ मिनिस्टारजों जेला मिटिं जायो अब्ला दाबि खालामनाय जादों जे केबिनेट मन्थ्रिनि नेतृत्वआव ट्राइबेलफोरनि समस्याखौ सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालायनो थाखाय मोनसे कमिटि दानांगौ होनदों। बिथांमोना दाखालै 18 नभेम्बराव कमिटिखौ दाबाय। बेवहाय चेयारमेन हिसाबै मान होनो गोनां डक्टर रनज पेगु WPT एन्ड BC डिपार्टमेन्टनि मन्थ्रि बिथांखौ चेयारमेन हिसाबै लानाय जादों आरो चेयारमेन हिसाबै जोंनि BTCनिनो सासे बर'नि दैदेनगिरि, गोख्रों दैदेनगिरि, मान होनो गोनां उरखावगोरा ब्रह्म, मिनिस्टार वेलफेयार अफ बड'लेण्ड आरो मिनिस्टार अफ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बे मन्थ्रि बिथांखौबो चेयारमेन हिसाबै लादों। बिनिफ्राय ट्राइबेल रिलेटेड मोनबा डिपार्टमेन्टनि सिनियर मस्ट अफिसार अर्थात कमिशनार एन्ड सेक्रेटारि, प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिसोरखौ मेम्बार हिसाबै लादों। जोंनि CC ट'आनिफ्राय 6 जन मेम्बार लादों। दा बावैनो जोङो बे कमिटिया मिटिं खालायनानै जोंनि गोनां जिथुनाखि ट्राइबेलफोरनि समस्या बेखौ प्रस्ताब लानानै केबिनेट मन्थ्रि सभायाव सिद्धान्त लाहोनायनि जोङो मोनसे
थांखि लादों। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.